So guys, tangi helmet labai, बेनिफ्राय नैबे मनाखौ लांदोंसै बेखौ मानो थाखाय लादों होनबाथाय आं नोंथांमोननो बुंनानै नि दा आं माइदां मोननानै न'आव थांना फैनि मानो थांगोन होनबाथाय दा गुन्दै लायनो थांनि आं बेना अमाया गुन्दै गैलानो दाखाल बयनिफ्राय दा बेनि आइखौ ना सोरखौ नागिरनो होदों होनदोंथाय दा न'आव जमा खालामना दोनदों नामा बेखौ लाना फैग्रोदोंसै आङो दा गुन्दैखौ आरोना अमानो होनो थाखाय नङाबाथ' जेबो उपाय गैया उपाय सासेया नैबेजाय माबागासिनो दंना न' लिरगासिनो दाखालि सोरबा बुंदोंमोन ना फैसा खुस्रा जमायनो मोना होननानै दाखालि आं फैसा खुस्रा जमायदोंमोन ना मानो थाखाय मोना बेखौथ' गोबां मानसिफोरा बुङाखै खालि फैसा खुस्रा जमायनोल' मोना होनदों बेनिखायनो साफा बाहायजोब्बाय आं खायसे फैसा खुस्राफोरखौ लोगोसे दा सोरबा सानैसो बुंदोंमोन नामा गुग्ला जायो मा जायो होननानै नै बेनि खावलाय नालाय गुग्ला जादों दा बेनि नै बेयावनो जादों फैसा जमायग्रा जामारो ना मासथाय बेखौ मिथिया खिन्थु गोबां मानसिफ्रानो मोना होनना बुंदों मानो थाखाय मोना कमेन्ट खालामनाथ' खोन्थाहरनांगौ ना मानो थाखाय मोना आं जेबोखौनो मिथियाखैमोन ओमफ्राय जोंहा बिबारानि बेयाव मोनसे गुफुर मोनसे गोजाना मोनसे गलाप मोनसे गुफुर बेयाव फांनै दङ फांसेल' बायदि मोनगोन खिन्थु नायबाथाय नैबेयाव गुफुर आरो गलाप लामायाबो लामा आरो दा लानानै फैखांबाय आं लासै फैनांगौ जादों मानोना गनो नागिरना न'आव सफैगौ मानि खेंख्रा जाना थाबाय नुवाखै बोरै जाना थाखो गोलैहांहांनो स' गाइस जों दा मेवा माबा सायनो नागिरदोंमोन खिन्थु अखायानो हाबाय मेथाइ जाग्रानो लादोंमोन जाबाय थानाय समावनो अखा नै थाइफ्रिहांबायानो मटरा गोराथार आं गोसो दानोसै ओमफ्राय नों खाय मादो जागोन बेखौ मेवा आरो मेवाजों मा जायो अनला गाबबा हादै बेखौ गारनि ना बेखौलाय मानो गारनांगौ बा मारै गारो आं नोंनो मोनसे खोथा सोंनि माबे गावनो मिनियो सोङा सायावनो मिनियो दाबे दे सों नों हाबा जानानै मारै नांदो हाबा जानानै सोरबा सोंबाय थायोमोन ना हाबा जानानै मारै मोनदो आं मारै नांदो जेनेबा र' मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगस्ट ना मास मोनबा जाबाय नामा हाबा जानाया आगोलाव जेरैमोन दाबो बेफोरबायदि नांगासिनो दं खिन्थु आङो बेखौ बुङाखै दे बयबो हाबा जानांगौ उन्दै आरो हाबा ओरैनो साहा दाजा बैसो जानानै जा एसे जेनेबा माबानो ओरैनो बयखौबो लानो होआखै आरो उन्दैफोरखौ So guys, भिडिअखौ जागायलायनोसै आं नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशननि सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल स' नोंथांमोना फार्स्टआवनो बेयाव रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय जेब्ला नों रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन नोङो लोगोसे बेयाव नोङो रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हागोन आरो लोगोसे बेयाव शपनि अप्शनबो दं नोंथांनो जेसेबांखिनि रां नांगौ बेयाव नोङो रिसार्च खालामना लाबानो जाबाय नोंनि गोसो बायदि स' नोंथांमोना दा ड्रागन भार्सेस टाइगार गेलेनानै देखायदोंसै So guys, दा आङो ड्रागन भार्सेस टाइगाराव फैबाय बेनिफ्राय आङो 500 रुपिस आङो अबे साइडआव होदोंसै टाइगारावनो होना नायदोंसै र' 500 होखागोन एसे गेदेर गेम गेलेगोन स' एबार रिजाल्टखौ नायदोंसै आङो अके एबार नोंथांमोना नुखादों देरहाबाय आङो एबारबो आरो खेबसे डाबल होना नायबावदोंसै 500 होदोंमोन एबार 1000 होदोंसै आङो अके बेयावनो होबावबाय आं ओमफ्राय नायदोंसै नोंथांमोना गेलेबाथाय 10टा 20टा गेलेबानो जाबाय जायबा गोदान स' एबार रिजाल्टखौ नायनि मा जायो 1000आबो ओके एबार खेबसेबो देरहाबाय बेनि विथड्रल प्रसेसआबो जोबोर इजि नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ बेयाव होना लाबानो जाबाय बेनिफ्राय नों वान क्लिक खालामनाय लोगो बेयाव साक्सेस जागोन स' आङो डेसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय दाखालि नांखानायनिखौबा दिनैबो नांखालायसिनोसै आं र' बोरमा फिसाया दा बेरायनो थाङि दसे ताराबासा होननाय जायगायाव वाटारफलाव जा गरम नांबाय ना टाइमबो गैला खिन्थु साथामाया ने बोरै जिरायगोन आं होनबा आवग्रौलै साथामानाय नङा
guys, जों साब्रैमोन खिन्थु दा साबा जाबाय नै बेना सासे बारिदों ओमफ्राय अखासो हासिगोन नामाथाय एसे आगोलाव गरमथारमोन जोंनि साइडआव खिन्थु नैबे जा वाटारफल फैदोंना बे साइडआव थान्दा माने अखा हागासिनो दं बै हाजोआवनो जागोन दा स्टारनि देखायग्रा मा जाबाय थायोब्रा दै थौ माला सहैबावगोनथाय टाइमानो गैला थौ बोराय गारिखौ लानानै हाय गोजौआनो जायगाया कुने नायनायावसो गाहाय नुदों बिराद गोजौ माने बेरायनानै मेंलाय लांगोन जों दाबो एसे मोनफिननो गोनांबा बैजानिफ्राय गाहायनिफ्राय फैदों मबाइलाव बारा गोजौ नुवा जेरै रियेलफोराव नुयोना हाय भागरे लागे आरो सुनबाल आरो मोनसे दंबावो एसे खनबेसे मा जाखो गारिया जाबाय जा खस्थ' नांगौ दिनै खस्थ' खाबाय आरो गुल्लुआ फायदा ओरैनो मेंनानै फैदों इसिबां गाहायनिफ्राय जों बेरायना फैबाय गोजौआव नै बे मोनसेयानो लास्ट आबा बाखिफोरा बेरायना फैजोब्बाय दा आंल' गाखोदों ओमफ्राय बे मोनसेया लास्ट आरो आप बे गोजौखौ बारबानो डाइरेक्ट मोनखाबाय सफैनायाथ' सफैबायमोन जायगायाव खिन्थु अखाया नै मा बेरायबावनो हागोन दे बेयाव दा जिरायलाबायना थाजोबनोसै अखा गागौमानि ना एसे ओमफ्राय दा नायदोंसै टाइमाबोथ' गैला दुगैनोबो र' नायदोंसै जोबजासिम दा 2 सेकेन्ड लागायना होनाय मा गेरेन्टि मा खिन्थु लागायो आं पात्ताखौनो मोना आं